गाहाम जय जिसु हालेलुया दिनै सेन्जुर सेलें मिनिस्ट्रिनि गै कासे साख्लायमुं बोसगां फायनाय 28 तारिख 9 मार्च 2025 आफ्रो जों बाजारबारि पेरिसो फायै दङ रबिबार खलायो आफ्रो इंगे आफ्रो जे फायनाय आजागावनो जों फायै सुरिजा फायमानो बाजारबारि पेरिसो आफ्रो जों हेलिं फ्लायनानै सुरिनानि बागै जोंनि सेन्जुर सेलें मिनिस्ट्रि टीम नि जों फायै दङ ते आयंनि बाजारबारि पेरिस ते आयं गाना गिनिनि बर' रंनिबो जे जागा सिनाय जतनो आजागाव फायै जों बाय मालाय मानो ते सुरि जागै मानो तेबो जों जत बर' रंनो जे फायना मोसङै दंनाय जे हामिया रुगि गय दंनाय र गोबां मा अजागाव फायना मोसं फानो फायै मानिया आङै दंनाय रबो आयंबो गाना आङै दंनाय र फायै मानो आजागावनो सुरि जागै मानो बाजारबारि पेरिस आजागाव ते तारिख उनखा हाय सानाय 28 तारिख 9 मार्च 2025 रविबार खलायो इंगे आफ्रो जों फायनाय अ सेन्जुर सेलें मिनिस्ट्रि नि इंगै सिनि टीम जों आजागाव फायै दङ सुरिनानि बागै आरो कायसा प्रोग्राम कतर दङ इंगे आ प्रोग्रामो मानजागै मानो ते जों आजागाव जतनो सुरिनाय आ सुरिमुंगो फायै मानजागै मानो इंगे अबनो साख्लायमो सिनि अ सेन्जुर सेलें मिनिस्ट्रि नि इंगै अबनो साख्लायो जत सायमानानि ते जत जों फायमानानि बागै ते जों जत सुरिलायनाय आजागाव बाजारबारि पेरिस 28 तारिख 9 मार्च 2025 रविबार आफ्रो जों जतनो फायै मालायलायनाय जे फायमानाय फायै मानजागै मानो सुरिजा फायमानो जों अजागाव जों फायै दङ सेन्जुर सेलें मिनिस्ट्रि नि इंगै आसुनो जतना हामबाय।